बेफोरबायदि हरखाबनो आगै। मानसिनि जिउआ दा माथो बुंबावनो, आइयाबो जोबोद बेमाराव थाग्रा जाबाय, लोमजाबाय थायो, आथिं सायो बायदि बायदि आरो बिसनानिफ्रायनो सिखारनो हाला। मोनसे समाव नोंसोर आंखौ बिराद जोथोन लायै लायै आं मोजां जादोंमोन। दिनै आदैयाबो गैला। बेनोथ' आदा। आङो मादैखौ नायगोन नानि दानो। जागोन आदा, ओमफ्राय नों माबोरै दङ? नोंखौ बिराद गोबावनि उनावसो नुबाय। बिदिनो गेजेरावनो दंथ'योमोन आङो, माथो बुंबावनो। थासारिफ्रा मोजांबाथ' नानिखौ जोंहानाव लांगौमोन आङो, ओमफ्राय दाबा आइजुरिया मा बुंबावगोन। दरखार गैयालै लांबाय थानो, नानि मोनावनो डाइरेक्ट थांसै आङो। आइनोबो मुलि लांफानांगौ आदा, नाथाय फैसाया एसे सर्ट जाना दङमोन। जेबो नङा दे, आं होगोन, फैसाखौ आं होगोन दे। नंगौ आदा, ओमफ्राय गावहा इसेबां गोबावबाबो जोंनो माथो फनखौनो हरामोन। सिगांनि नाम्बारानो आंना गाज्रि जाना होबायना नानि। आङो मा होनोमोनलाय गासिबनिखौबो बेयावनो सेभ खालामदोंमोन, डाइरेक्ट थांजोबखादों, रावनिबो थाखायाखै। ओमफ्रायसो सोरनिखौबा नागिरबाय मोनबाय, नोंसानिखौ मोननाय जायासै। अ जेबो नङा दे आदा। थांनो सानो, ओमफ्राय थांनायानो जायाखै। आम रियेलि सरिलै नानि। दे जेबो नंला आदा, गासिबो मोजांबा। जोंबो गेजेर समाव मोजांमोन, नाथाय आफा थैनायनिफ्रायसो बेफोरबायदि जालांदों। नै बिहामजो, बे नोंनि दाउ मासेया बेखौनो दिनै संदोहाय, बेदर मोनजायैया गोबाव जाथारबाय। आरो 200 दंबा हरदो, हाथायाव थांना फैनोसै आं माबा मोनसेफोर लायनानै। हाब आयै बोरै जानोसै बिदिजोंलाय? आंनावबा थाखा फैसायानो गैया आयै, बेखौ आंहा देनां फाननांगौ, दाउखौबो जायाहाय। नोंसोरनावबाथाय बिबाथाय बिदिनो, आंनिखौबासो नोंस्रा बारसोमलायथारो। आं हले दिनै लाबोना जाफैथारगोनहाय, जियानो जा, नोंसोर हराबालाय मा, नोंसोरबो दाजा आं लाबोनायखौ। फैसा बिब्लानो खर' देरो बिसोरो, हरनोबो जाया, आंनिफ्रायबा लानो मालाबा बिनाया जालायो। नै नों बुरै जानायावबा खोबथार, दिनैथ' आं बे थास'खौसो जावलाबायनानै संगोनहाय। जारलासोहाय फैसानि मामलायावबाथाय, आंना बिखुनजोआ बोरैबाथार। आरो माबानो जों बाहायानो, जायासो जागोनखाय आं बायनायखौबो, जायोआनो माथो। बोरायाबा आजिखालि खामानिखौ मावथाराखै, बिदिजोंलाय बोरै मोनजानो, बिसि मावनायखौबा नांथारगौना बेनो, मावफिननांसिगोन र'। नुवाखै बिमाया माबायदि? फिसालायाबो बिदिनो आरो, हे इसोर, गोदो आंनि सिख्ला जिबनानो मोजांथारमोनहाय। ना जेनिबो टेनसन, ना दुखु, बिन्दास बेरायबाय था, जा लों, ऐश खालाम। दालाय मा जाबावनोसै? नंमारगौ, हाबा जाखांबा जिबनानो सोलायखायो। आङो ओमफ्राय दिनैहाय आबामैनो फन हरथारगोन जेरैबाबो। हरनो सानबाबो हरनायानो जाया। गिनाय मोनबाबो लाजिनाय मोनबाबो हरनोसै आङो। माबोरै दं फिसालाखौबोथ' खबर लानांगोन। क्लाइन्टसै आं अमा आदारखौबो होबाय बायथाराहाय बुरिया। बोरायाबो बबाव बेरायनो थांखो बे बेरे फुंजानि। र' फैथोंल', आथिं आखाइ जोबफ्रांनो बाखिहाय आङो। बाराखौबा रागा जोंबा, माथो खाथोरहाय? अमाखौ आंहा बैसागुसिम आराम फेदेरहैनो सानदों, जाहैखागोन बियो। एसे दामाबो माबाथाराहाय, दामफोर जाहैबायफिनो नामा? आंनि आंगो अमा बेदरखौथ' आं गारनो हाखाया, गुबुना जेखियानो जा। बोथोरजों माजों दाथ' हाबानि सिजन ना, आंखौबो आं हिन्जाव गोदान फिल खालामफालायलायखाबाय। लक्ष्मणआ राजि जायाबाबोथ' सानसे जागोन, आरो बिना बिमायानो आंखौ फसायखायोबा। बे थुनथुलिया लक्ष्मणनि लाइफनिफ्रायबा माला थांबावगोन, बावनोबो हागारबाया। अखाफोर। लक्ष्मण। नाय, आं दाबो मोजाङैनो बुंदों, बे आइया जेखि बुङा नों थांफिनदो न'आव। नों बेफोरखौ मानो टेनसन लाबाय दं दे? आंखौ नोंनि आइया बिहामजो फसायखायो। नोंबो राजि जादो ना लक्ष्मण, आंथ' नोंखौ बिराद मोजां मोनोना। नाथाय आं मोजां मोननो हाया नोंखौ, मोजां मोननो हाया माने हाया। नों आंनि बिहामजो बोरै जानो देनाय, आंनि हिन्जाव बोरै जानो, आंनो नोंखौ गनायाबा। गनायगोन सानसेबाबोथ', बे जेला थुनथुलिनि बुहुदा खारगोन अब्लानिया। नों एसेबां बेफोरबायदि जिद्दि होनना आं सानथाराखैमोनलै। नों लाजियासै आरो अखाफोर? जेन'बा नोंखौ आं फसायानोबा नों बोरै आंनाव थाबाय थानो दे बिदि? आंहा जेबो प्रब्लेम गैया, जेराव आयंआनो प्रब्लेम गैयाबा, नोंसिनि न'नि मेनानो। आंखौनो गोसोबायदि था, जा, लों, आरो नोंजों रायज्लायनो थानायखा। आयंआनोथ' आंनो पारमिसन होखानायखा ना। नों बिदि जानो हालै अखाफोर, नों मोजां मानसिसोब्रा, मोजां मानसिया बिदि अख्रा जायाना। नोंनि गोसोआव दा खालि सासेनिल' साननाय, बेखायनो नों गुबुनखौ साननो हायाखै। नोंसिनि आयंखौ नायोना नों बिनि मोखाङाव, बेसेदि बियो दुखु। जुदि जों सानैजों जुलि जायोना, अब्लाना बेसे खुसि फैगोन बिनि मोखाङावबो। नोंजों रायलायनायानो बेखारसो, आरो नों जि सानो सान, नों मा खालामो खालाम, थेवबो आं नोंनि जानो हाया, बे रोखाखा। मानसियाखि सोरबा बिदि जायो नालै। बा जि धमकी बायदि होलायथारदों माथो। गावखौ मोजां मोनाबा आं बिनिफ्राय थांनांगौ, गाव हाबा जायाबा। नाथाय आंबो एसेबां गोरलै नोंखौ नागारालै लक्ष्मण। आं जेराव नोंखौ मोजांखौनो मोनोबा, थार मोजां मोनोना। सानथों मा सानो, उनावथ' बिनि गोसोआ सोलायगोन ना।
बोरोब्रा दाबो सफैया दिनै माखासे खामानिखौ तामाम खालामखागोन आं सफैबाय नों लिंहरबाय आरो आं मानो फैया जानो दे बास मोनसे बिराद इम्पर्टेन्ट खामानियावसो लिंहरदों आं नोंखौ ओरैनो लिंहराखै मिथिबाय बुंदो मा खामानि नोंनि गासिबो खामानिखौ मावनो थाखाय आं रेडिखा आंहा सासे मानसिखौ साबाक सिखायनांगौ दं बेखायनो आं नोंखौ बेयाव लिंहरदों सोरखौ आरो बेहायलाय आं नोंनि मा मदद होनो हागोन देनाय नैखौ ला एडभान्स बाखि उनाव मोनगोन आं आंनि आब'खौ साबाक सिखायनो नागिरदों आब' अखाफोरखौ हाब गावनि बिब'खौ नाथाय मानो मा सोबाक सिखायगोन नों बेफोरखौ उनाव फनाव खिन्थागोन आं बेहाय रायलायजाया मिथिबाय डेन्जारलै नों मानसिया हले गावनि बिब'खौबो गारबावा ना नोंनि गोसोआथ' मा डेन्जारलै डेन्जारानो जा जियानो जा बेखौबोथ' एसे साबाक सिखायना आंखौ बुद्धा सासे बोराय मांग्रानो हरनो नागिरदोंमोन जागोन दे खामानियाथ' जाखागोन आंनो होबाय जेला आरो नों थिनबाय जेला नाथायबा एसे मोजाङै सानफिनबाव नोंनि बिब'सोथ' उनाव जोंखौ दाय हमनो मोननाय नङा बेफोरखौ आं दङ आब' अखाफोर जा दुगि जागासिनो नोङो दे दा डक्टराव थांसै ना आयु हामा जाखोसै नायना आयै सनाया गोबानो ओंखारदोंनो खर'बो एसे गिदिंनाय मोन्दोंनो आयु हामानो बिदि मोनखोसै दा डक्टरनाव मोजां नायजायाबा ना मोजां खबरसो बिहामजो मैया बाहेरानि माबा माबि जादोंमोनलै आयै आबानो लाबोनाय बेखौनो बेबो जाफादोंमोन ना बेहायसो बोरैबा जाखो ना माखो दा थांसै र' दे आयै आं दायो मावनोसै खामानिखौ दे हाथारिखौ मावसोमोनो आंबो अन्थाइ बिखा नङाना थां उन्दुनानै थायै थां मोजां मोनबा मावबानो जाबाय न'खर संसार जाबालाय फेमिलिफ्राबो बांखायोखा आंनिबाथ' मोजां खबरसो नामासै आन्दासावलाय बोरैबाबालाय मोजां गावसिनि फेमिलिखौ गावसोरबो नायनांगोन ना सम थानायावनो आंहा फिसौ मोनबाथ' मोजाङानो जाबाय सिगांनिखौथ' आङो नुवासैबो उन्दैयाव देरग'लायबाय दा र' फिसालानि गोदान फिसौजो नङाबा फिसौला मोनबा हामथारगोनहाय सनाजों संसार जाबाय सनानि न'खर जालांथोंसै आरो बिसिनाबो नाथायबा फिसालायाल' बिहामजोखौल' दासानथोंहाय आंखौबो नायनांगोन खामानि दामानिखौबो एसे मावनो रोंहांखाबायानो जाया फोरोङाबा देनां फिसा फिसौखौ बोरै फोरोंनो बेलाय ओंखायनो आंबो नायनांगोन बांद्राय अननानैबो जायाहाय नङाबा खर' देरोना बिहामजो थिहामजोबाबो जुरि साहा खापसे फुदुंहैदोलायलै साहाथ' साहा मा सोरां मिस्टिसो लायदो नोङो बोराय मानि खुसिब्रा मानि मिस्टि जालाबायनो थोद आंना हाथाया एसे बोरैबा मोनोलै जाम्बा खुसखोब्रि माबा मोजां खबर फैनो थांगासिनो खोमा बेखायनो जोंहा बिहामजा हनै मा होनदों खुसखोब्रि माने जाम्बाना जाम्बाहाय नोङो बिहामजा हनै बिमा जानो थांगासिनो खोमाहाय सोरां खर' गिदिंदोंनो गोबानो ओंखारदों मा होनदों नंमारगौ नंगौथ' आरोहाय जाम्बा बेखायनो मिस्टि लायदो मिस्टि दाय डाक्टारनाव लांनो नागिरदों होमबाथ' मोजां जाथारबायलै दा बिखुनजोआ दसे लिंहरदों दा थांनानै लानानै फैनोसैबो आङो मिस्टि माबा माबि मेथाइ सेथाइ जानो हायाबाबो जागोन खुसखोब्रिबाथ' आरो माथोबाव ने जोंहा बिबै बिबौ जानो थांगोनबालाय बेनोथ' सोरां थारैनो आं दिनै जोबोर खुसि मोनथिबायना बिहामजो जागोन आंनि आयै हाबाब बेसे मोजां खोनाखादों आइ नोंनि खुगानिफ्राय बेफोरबायदि बिहामजोनि खुगानिफ्राय माला आयै खोनासंनो मोनगोन सानबाय दंमोन दा नै जायखौ हास्थायदों बेखौनो बिहामजो जानो थांगासिनो उनाव गासैबो लासै लासै मोजां जागोन दे आयै औ बिहामजो नों आइ लेंखाबाय आरो माथोबाव जोंहा दिनैनो सना बानायहैखानोसै जागोन दे आबाया ओमफ्राय नोंजों मोजां रायलायदों दा आंखौ थांसो थिनबाय दं आयै हामानो थांनांगौसै आंनो लाखिदों थाङा नै बिहामजो जेब्लाना नोङो आबानि खाथियाव थाबाय थागोन बिनि मेगननि नोजोराव अब्लासो बे नोंखौ नुलांनो गोसोआ बेना गलिलांनो हागौ आरो बै फाफिखौ बावनो हागौ ओरैबायदि जादु खालामथारदोंना आयै बावनोनो हालायि ओमफ्राय मारै एथ' मोजां मोनखोथाय लक्ष्मणाबो मोजां मोनबालाय मा जानो बिहामजो नाङाहाय गोदो आबाया लायफ्रामनाय समाव बे मा खालामदोंमोन आंनि फिसालाखौ दा गावहाबो हाबा जाबाय संसारखौ मोजां जानो रोङासै दा मोनसे आंबो बुंदोंमोन गावबा गाव लाइफआव थाबानो जायोना लक्ष्मणखौ फिसा गारबानो जायो बेनोथ' आरोहाय दे बिहामजो जोंहा सना माखौ फसायो बेखौनो दाहोनसै नोंनो दे आयै बे हाबाया जानोल' होग्रोना ओमफ्राय गासिबो थिग जाखागोन आंहा फोथायनाय दं मोनसे खामानियाथ' जाबाय र' आब' नों आंखौ बिदि खालामदोंमोन ना नोंखौबो साजा होफिननानैसो गारगोन आं आरो उरायनाया जेखौ खालामनो लाबाथाय लाखायोखा न'आवथ' बाजेबो गैया आब'आथ' गावनि जानो गोनां हौवा होनलायदों नामा बेनाव आलासि जाहैदों नायगोन र' आब' नोंबो बासिया बाजैखौथ' मा बुंनो जाम्बि जाम्थिखासो जेबो लाब गैया बेखौ माबानानै मेनानै बे आब'आसो आंनि बिब'आबो आं गारालै इमान बुंबाय आङो लक्ष्मणखौबो बायदि बायदि फोथायलायबावा ओरैबायदि मोजां मोनो आरोना आब' नोंखौबो ओमफ्राय आदा लक्ष्मणा मोजां मोनगोन ना मोना मालाबाथ' आं बुंफेरनायखौ खोनायाखै माथो नोंसो बिसिनाव थांबाय थायो जाम्बि जाम्थि आरो लक्ष्मण बिमाया जानो हागौ फसायो बाट मेनालाय हौवायासो ना हौवायाबा फसायगोन ना फसाया आं मोनफ्रांबाबो जेबो नंलामोन लक्ष्मण बायदिखौ
मानसियालाय हेन्डसाम आंखौबो जिबायदि बखिदोंना नोंसोरो नोंखौबो बखिनाय चान्स खालामथारगोन आङो मानो बिदि आब' दिनै उरायनाया आरामसे दंखायोमोन नोंसोरसो हाबदेरफैबाय आंजों